जिल्लानि दैदेननायाव जोंनि मोनफ्रोमबो ब्लकआव रंजालि बैसागु फोरबो फालिबाय थानाय जादों आरो बे रंजालि फोरबो फालिनायाव जों मोनफ्रोमबो दल समूह गासैखौबो मोनफ्रोमबो हारिमुजों हांख्रायदों कारण बेयो निर्दिष्ट मोनसे धोरोमनि थाखाय नङा गोदान बोसोरखौ बरायनाय बे मोनसे फोरबो बिहु हिसाबै मानियो सोरबाया बिसुवा हिसाबै मानियो थिग बेबायदिनो जोंनि बर' माहारिया जों मिन्थिस्लाबै समनिफ्रायनो जारिमिना मोनहासायै समनिफ्रायनो बै समनिफ्रायनो बोथोरजों खाबजानानै बे रंजालि बैसागु फोरबोखौ मानिबोदों आरो बेखौ जोङो मानिलांबाय थागोन आरो बे रंजालि बैसागु फोरबोजों खालि रंजानायल' नङा जोंनि बर' माहारिनि बेवहाय गासिबो जोंनि हारिमुआव दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बायदि मैया मेथाइ खननायजों बे बेरखाङो गतिके बेवहाय मोनसे बयनिसिमबो खावलायनो सानदों गोदान बोसोर बे मोनसे आरो मिथिंगायाबो बे समाव गुस्लायो मानसिनि साननाय हनायाबो सोलायो बयबो खौसेयै जों दावगाबो आरो जोङो जोंनि ओनसोलखौ मोनसे गाहाम परिबेस जेराव जोङो अनलायनाय खौसेथि आरो गोजोन मोनसे परिबेस दोननायजों लोगोसे जों जौगालांहोनो हायो गतिके दिनैनि बे जुमदर ब्लक इउथनि दारै खुंजानाय बे रंजालि बैसागु जागोन आरो गोबां आलासि फैनांगौ दङ आर्टिस्टफोरबो फैगोन बेवहाय जाहाथे रायजो राजाफ्रा जेरै दा फैनानै बाहागो लाफैदों उनफ्रावबो जोबजासे जोंनि प्रग्रामा जेसेबां सोलिगोन बेसिमहालागै जगदान होगोन आं मिजिंथिदों खौसेथि रंजानाय बाजानाय आरो गावबा गाव फोरबोखौ जों फालिलांबाय थागोन।